खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजाब ओंथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 30 मार्च 2026 मायथाइ एबा 15 सैत्र दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। साननि जागायनाया थुलुंगाजों जागोन आरो खामानि थिलियाव नोंथांनि मावनाया रोखायै नुनो मोनगोन। नोंथाङा माखासे गोजाम आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनो खाबु मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सोलोजों लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन, नाथाय गोनांथि गैयै खरसानिफ्राय गोजानाव थानाया गाहाम जागोन। नखरनि मोनसे गोनांथार आयदानि सायाव नोंथांनि बिबुंथिखौ बेसेन होनाय जागोन। सानजौफुनि उनाव नोंथाङा सोरबा सिनायजानाय सुबुंनिफ्राय गोनां खारिथि मोननो हागौ। फरायसाफोरा गाव गावनि थांखियाव गोसो होनांगौ। मोनाबिलियाव नोंथाङा एसे मेंनाय मोनदांनो हागौ, थेवबो गोसोआरि गोजोननाया थाबाय थागोन। फिसा-फिसौ बाथ्राफोराव हरखाब फिनजाथाय होनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यजों नाजायोब्ला मोजां फिथाइ मोननो हायो। खामानि थिलियाव बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय मदद मोननायनि जाथावना दं। रांखान्थियारि हालोदा दिदोम थागोन, नाथाय जायखिजाया गिदिर खरसाखौ दोनथ'नाया साबसिन। नखरनि सोद्रोमाजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ गोजोन खालामगोन। सावस्रिनि बेलायाव नेमखान्थि लाखिनाया गोनांथार। जायखिजाया थालांनाय खामानिया मोनाबिलियाव दावगानो हागौ। नखरारि बिबानफोराव मुखुब थानाया सोलिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गियानआ गोबां थासारिफोरखौ नोंथांनि फारसे सोलायहोनो हागौ। खामानि थिलियाव मोनसे गोदान बिथांखिनि सायाव सावरायनाय जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव फिसा-फिसौ मुलाम्फा जानो हागौ। नखराव मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायनाय जागोन। लोगोफोरनिफ्राय मोन्नाय बोसोनफोरा बाहायजाथाव जानो हागौ। मोनाबिलियाव नोंथाङा गोदान गोहो मोनबाय थागोन। मोनसे फिसा गोरोन्थिखौ थाबैनो सुद्रायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया गोनांथार जागोन। खामानियाव दावगानाया लासै-लासै जागोन आरो नोंथांनि नाजानायनि गोहोमखौ नुनो मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानायनि गोनांथि दं। नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन, नाथाय नोंथांनि गोसोआ माखासे आयदाफोरनि सायाव सेन्सिटिभ जानो हागौ। धोरोमारि आयदाफोराव गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। मोनाबिलियाव सोरबा मोजां मोनजाग्राजों रायज्लायनाया गोजोन होगोन। मोनसे गोजाम आयदानि सुस्रांनाया लासै-लासै रोखा जानो हागौ। नखरारि आबहावायाव धैर्य लाखिनाया सोमोन्दोखौ गोदै खालामगोन। साननि उन बाहागोआव मोनसे दिदोम गोसोखौ लाखिनाया साबसिन थिरांथाफोर लानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै गावजों गाव फोथायनायनि थाखाय नोंथांनि खामानियाव गोख्रैथि फैगोन। नोंथांनि सानस्रिफोरखौ खामानि थिलियाव बेसेन होनो हागौ। रांखान्थियारि हालोदा सरासनस्रानिख्रुइ साबसिन जागोन। नखराव सुखु गोजोन थागोन। सोरनिबा बिबुंथिखौ गोसो गोरबोजों लानायनि गोनांथि गैया। बेलासि समाव माखासे गोदान खौरांफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि समाजारि गोहोमा बांगोन। माबा मोनसे गोदान बिथांखिखौ लानानै गोसो गुदुं जानानै थागोन। सासे बैसोगोरा सुबुंनि सुबुरुनआ सिगांथिं दावगानायाव हेफाजाब होगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै साजायनाय आदबजों मावनाय खामानिया जाफुंसार जागोन।
खामानि थिलियाव नोंथांनि बावसोमनाय आरो खस्थ'खौ बाख्नायथाव जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव थासारिफोरा समानथि थागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, नाथाय फिसा-फिसौ बाथ्राफोराव दावराव-दावसि जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय बाहायजाथाव जागोन। मोनाबिलियाव मोनसे गोनांथार खामानियाव रोखा-रोखा फैनो हागौ। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ सिगांथिं दावगालांनायाव हेफाजाब होगोन। मोनसे आद्रा थालांनाय खामानिखौ फोजोबनायनि खाबु मोननो हागौ। नखरारि बिबानफोराव समानथि लाखिनाया नोंथांनि गोसोखौ खुसि लाखिगोन। गोदान सानस्रिफोरा इयुननि थाखाय बाहायजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। तुला राशि। दिनै समानथि सानस्रिया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव हेफाजाब होयोब्ला थालांनाय खामानिफोरा आवगायलांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं, नाथाय हाखु-दाखु खालामनाया मोजां जानाय नङा। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। बेलासि समाव नोंथाङा सोरबा गोजाम सिनायजानाय सुबुंजों रायज्लायनो हागौ। गोसोआरि गोजोन थागोन आरो मोनसे गोदान बिथांखिनि सायाव साननाया दावगागोन। समाजारि सोमोन्दोनिफ्रायबो मोजां इसारा फैनो हागौ। जायखिजाया गोनां थिरांथायाव धैर्य लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। साननि जोबनायथिं नोंथांनि गोसोआ गोरों आरो गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै धैर्य लाखिनाया जर'खायै मुलाम्फा जागोन। लासै-लासै खामानि थिलिनि थासारिया रोखा जागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि थागोन। नखरनि सासे सोद्रोमाया माबा मोनसे बुंनाय बाथ्रानि सायाव गोसो होनाया मोजां जागोन। मोनाबिलियाव फोथायनाया बांगोन। सावस्रियाव एसे मेंनाय जानो हागौ, बेखायनो जिरायनायाबो गोनां। गोनांथि गैयै सावरायनायनिफ्राय गोजानाव था। मोनसे गोजाम सानस्रिनि सायाव फिन सानफिननाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। साननि उननि बाहागोआव खामानिनि गोख्रैथिया बांगोन। आब्रुथि गोनां आखुआ आबहावाखौ मोजां लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों मै गाब। धनु राशि। नोंथाङा खामानियाव मोनसे गोदान बिबान एबा खाबु मोननो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन थायो। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। मोनसे गुसुं दावबायनायनि जाथावना दं। बे साना फरायसाफोरनि थाखाय थुलुंगाथाव जागोन। मोनाबिलियाव मोजां खौरांआ गोजोनथाव लाबोगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव साननायफोरा थाबैनो दावगानो हागौ। गागि सुबुंफोरनिफ्राय मदद मोननायनि जाथावना दं। फोथायनायजों लानाय थिरांथाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों गेरुआ गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि फिथाइया नोंथांखौ मोजां होनो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन। रांखान्थियारि हालोदाव जौगानायनि नेरसोन दं। नखरारि बिबानफोरा गोरलैयैनो सामलायजागोन। मोनाबिलियाव माबा मोनसे गोनां खामानिखौ फोजोबनो हागौ। सिगांनि नाजानायफोरनिफ्राय मुलाम्फा मोननो हागौ। गोसोआरि दिदोमथि थागोन। न'जों सोमोन्दो गोनां जायखिजाया बिथांखिनि सायाव सावरायनाया दावगानो हागौ। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ बाहायजाथाव जागोन। खामानि मावनाया मुलाम्फाखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरखौ बाहायनायाव लाबोनो खाबु मोनगोन। खामानि थिलियाव हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। रांखान्थियारि महरै मुलाम्फाया लासै-लासै बांनो हागौ। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। सासे लोगोजों मोनसे थुलुंगाखांनाय रायज्लायनो हायो। मोनाबिलियाव माबा मोनसे बिथांखिया रोखा जाहैनो हागौ। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। सोरजिलु सानस्रिनि गेजेरजों गोदान लामा बेखेवनो हायो। मोनसे गोनांथार सावरायनायनिफ्राय मोजां फिथाय मोननो हागौ। साननि उननि बाहागोआ थुलुंगाखांथाव जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि। दिनै गोसोआ रुजुनायाव सिरि थागोन आरो खामानियाव दिदोमथि थागोन। खामानि थिलियाव फिसा-फिसौ जाफुंसारनाया गोजोननाय लाबोगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया मुलाम्फा जागोन। नखराव मोनसे दुंब्रुदथि थागोन। धोरोमारि सानस्रिनि फारसे गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। मोनाबिलियाव सोरबा मोजां मोनजाग्रा सुबुंजों रायज्लायनाया गोसोखौ स्रां खालामगोन। इयुननि सानथांखिफोरनि सायाव मोजां साननाया सोलिगोन। माबा मोनसे गोजाम हाबाखौ साजायनो खाबु मोननो हागौ। गोसोआरि रोखा-रोखाजों थिरांथाया साबसिन जागोन। जोबनायाव गोजोननायखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।